哎呦我的妈 Hai everyone, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ बावहरनाय थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङै दं दासान्दि इसोरनि अननायाव। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव ब्लग लानानै फैनाया एसे गोबाव जादों। ओमफ्राय दिनै सानबाय लोगोफोर मा खालामनानै थानो, ओमफ्राय सानबाय आरोना नारें जानोसै होननानै नारें खाजि। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो बेखौनो एसे शेयार खालामफानोसै। स' नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो दिनैनि ब्लगा मा जायो। थ'दो बिदिबा आंजों लोगोआव दङ बिनानावमोन आरोना। सासे गामिनि सासेया न'नि आरोना। स' बिसोरबो आंजों लोगोसे जाफागोन। स' नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय। बिदिबा फैद' नारेंआ हानसै। दायो नारें हाननानै लाग्रोसै लोगोफोर, ओमफ्राय जानोसै आरोना। स' जोंना नारेंआहाय नै सिथ्लायावनो दंखायो, लामायावनो आरोना। दान्दायाबो नै रेडि दोनखाबाय आङो हाननो थाखाय। ओमफ्राय फिथाइखौ नुहुरा आरोना, ओमफ्राय दङ फिथाइयाहाय बैयावहाय दङ, बारा नुनो नागिरा। ओरैहाय बारा गिदिरबो नङा नालाय, बेखायनो फिसा फिसा नालाय नुख'नो नागिरा आरोना फिथाइखौहाय। ओमफ्राय दङ गैला हनै नैबावबोहाय दङ, ओमफ्राय हरै गोथौआवबो दङ आरोना बिलाइ होथेनानै। ओरैहाय दायो हाननानै लाग्रोनोसै लोगोफोर नै नारेंआहाय बिलाइ सिङावसो दं नालाय टाइपसानो नारेंखौबो लाब्रा नुदोंना सान्दुंजों बारा सिनाया। थोगोनदां बारा बुरजा जानो हाखाया। जोंहाना गयाबो हनै जा आराम औ लोगोफोर थाइथाम आरो हनै सिस्टारा थाइसे लाबाय। जानोसै बेखौनो खाजि। नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ। दायो लेबबाय लोगोफोर जोंहा रेडि खालामखाबाय, होगोना बेनो आरोना। ओमफ्राय सामब्राम गुफुर होबोनबालाय मोजां जायोमोन, ओमफ्राय सामब्राम गुफुरानो गैया जोंहानाव दासान्दि जोबनानै दङ। ओमफ्राय नै दुन्दिया फांनै, दुन्दियाबो अनलि फांनैल'। ओमफ्राय नै बिराद मोजां कालारखा आरोना। दा बेखौ जिरनोसै आङो। दायो लोगोफोर जिरनानै लाग्रोनोसै। जाबाद दा जा भिडिअ'आनो जोंना नै दुन्दियाबो अनलि फांनै दं, नै फांनै बेजोंनो होग्लायसै। Denjar goथाव लोगोफोरनि लायाव लानानै जाबा साबसिन जागौमोन। Aduh, itu sudah pusing lu,
Jangan ada lagi. Tuh tahu ke dia ada belum fungsi dia macam. Udah. Karena usia lo udah ngapain nih Gustiao, usia lo mah. Terus tuh tidak ada pada kelasnya aja. Ayo. Epa. Beri ba. Video lưng này hãy mất vào sát đường. Thập đường. Cái thằng đó. Oria. Được lại. Mai bác sao bò? Oria na. Cầm lên giờ bôi. Để kịp chứ chưa đang kita lại. Oh. Ai ơi mà. Cái đầu ra. Sabi ko man daw ng babatan lalo pinadaw na ubdero. Dahil sa malabas absintay na pau dengan mana जोंना बिफाङाहाय मालायफोरनि बायदि गोजानाव थांना लायनां आरोना ओरैजाय लामा ओमफ्राय बेजाहाय न'आव मोनफैबाय ओमफ्राय न'आव हाबफैबानो जोंना नै बिफांखौसो नुग्रोखायो आरोना बे जुमब्रा बिफां बेखौसो नुग्रोखायो ना नै फिथाइखौ नुवानो ओमफ्राय खिन्थु दङ आरोना हनै ओमफ्राय दंबावो मेरलानो ओमफ्राय जोंहाहाय आरो मिथामुरिबो दं आरोना मिथामुरिया जोबबावबायसो जानाया जाबासो बैयावहाय दङ बैग्रियाबो बेवहायनो आरोना नैबे बैग्रि ओमफ्राय बैग्रिनि हरैहायनो आरोना जोंना माबायाहाय जानाया होथारबाय नै रिं लाइट लालायलायथारबाय जोङो भिडिअ बानायनो थाखायनो नुबाय आलौनानै माबायदि खारनांगौ आरो आइलि जाइलि जानांलायबाय ओइ दैखौ दैया सिखिथियावनो लाबोखानानै दोनखादोंमोन आं जायखिजाया खुगा सुनानै फैदो दै मोजां बेबो मोजांखासो दैयालाय आयौ आलौनानै गावजों गाव बोरैबा जाजोबलायबाय आरोना लोगोफोर दायो ओमफ्राय आलौगानाय थाइसे जाफिनबावसै नामा थाइसे हाननानै जाफिनबावसै लोगोफोर माने आलौगानायनि थाखाय आरोना देनजार आलौजोब्बाय खुगाया ओरै आलौजोब्बाय आंनाथ' आयौ ओंखामफोर बायदि सोना होथारबाय बिदियाव बोरैबा आलौवा जानो ना लोगोफोर ओरै आलौजोब्बाय आंना गोजा गोजा मोनजोब्बायदां थाइसे हानफिननांसिगोनहाय होनबा नोंथाङा जाखां लोंखां दाना थांनो नागिरबाय ओमफ्राय दायो आंबो भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय